फाफिसेलै बे बिहामजोआ मा बिहावखौ बेबायदि बुबाय बायो होमबा आफोद आफोदनो हामालै बेबायदि बुनो मानो एफा रागा खरा नोंलाय गायदां बाजारनि पकरा आंनि बिहामजोआ रागा खरा गायदां बाजारनि पकरा आंनि बिहामजोआ रागा खरा रुथि गोरान बियो जाखाया चाउमिन मम' नङाब्ला गुफुरै गावदां नाब्लेब्ले जेरावखि थाङा जदामब्ले मामा रायज्लायो बियो लेब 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 दावलेब लेब दावलेब लेब दावलेब लेब जालायबायगोनलै बेस्रा हनै बिहाव बिहामजो माबा दावराव दावसि सानफ्रामबो बोरै जानांगौब्रा आदै बिदिजोंलाय माथो नंदोंब्रा नोंलाय बिहामजोनि आखलखौलाय नुबासो मिथिगोन दा माबायदि बिहामजो मोनदों आङो सामफ्रामबो बिहावजों बिखुनजों नांलाय खमलाय गायदां बाजारनि पकरा आंनि बिहामजोआ रागा खरा गायदां बाजारनि पकरा आंनि बिहामजोआ रागा खरा रुथि गोरान बियो जाखाया चाउमिन मम' नङाब्ला गुफुरै गावदां नाब्लेब्ले जेरावखि थाङा जदामब्ले मामा रायज्लायो बियो लेब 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 दावलेब लेब दावलेब लेब दावलेब लेब थैगोनलै नोंसोरजोंबो सय दा नङाबा नोंहाबजों दांजालायगोन नोङो ओरैबा सामफ्रामबो नोंस्रा दावराव दावसियानो जोबनो गैया थांसै आदै हायालै दिनै बिहामजो आंखौ बुंनो हाया बिहामजोनि आखलखौ दिनै नोंनो फारि फारि खोन्थागोन आं खोनासं आदै खोनासं मेट्रिक पासल' फरायनाय आदा खावनिया बुजिनाय एसे एनैयावनो रागा जानाय थोरसि लथाजोंल' दाख्रायबायनाय मेट्रिक पासल' फरायनाय आदा खावनिया बुजिनाय एसे एनैयावनो रागा जानाय थोरसि लथाजोंल' दाख्रायबायनाय मामा नायो हाबाब मबाइल नायै नायै मिनिग्लाबनाय मामा नायो हाबाब मबाइल नायै नायै मिनिग्लाबनाय आफा मा जाजोबगोन नोंसिनि आखल आखुफ्रालाय बिहामजोबो बेनो बिहावबो बेनो नोंसोर मानो बिब्दि नांलाय खमलाय लोङै जायै मानो दावराव दावसि माबोरै रायजो जागोन बेबायदि नांज्लाय खमलायजोंलाय माबोरै संसार जागोन बेबायदि दावराव दावसिजोंलाय Action! Abi,
बिहामजोआ हा बिहावखौनो बेबायदि बुलाबायोबा आखु दाखु हामालै आइ बेबायदि बुनो हामालै एफा रागा खरानि बिहामजोबो बिनो बिहावबो बिनो Thấy hả mà hay tane? Nang mar guna? Jangan dia angkut Thailand lebih rendah ada. Oh, boleh mana sekarang? Mana? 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 Susu.